हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय जायफोर बिथांमोनाखि 2022 बोसोर थामहिनबा देग्लायनि DLED आव एडमिसन लानो होननानै अनलाइन फर्म फिलआप खालामनानै दोनदोंमोन बिदिब्ला बिथांमोननि थाखाय स्टार्टिंजायनिफ्राय जोबोरै मोजां खौरां बेखिनियाव ओंखारनानै फैदों। स' नोंथांमोना दा एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हासिगोन होननानै बुंदों आरो नोंथांमोननि जे एन्ट्रेन्स एग्जाम बियो बे मे दानाव जागोन होननानै फोरमायदों। स' बिदिब्ला माबोरै डाउनलड खालामगोन बेखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। स' नोंथांमोना बेखौ गावबागाव मबाइलजोंनो बेखौ गोरलैनो डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला भिडिअखौ आबुङै नायलांबाय थादो। नोंथांमोना मिथिखागौ DLED आव एडमिसन लानो थाखाय मोनसे एन्ट्रेन्स एग्जाम होनो गोनां जायो आरो बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोन्दों एग्जामिनेसन नेमा जाबाय प्रि एन्ट्रि टेस्ट आरो बिदिनो कर्सनि नामा जाबाय DLED थामहिनबा डिप्ल'मा इन एलिमेन्टारि इडुकेसन। नाम्बार अफ सिटआव दङ थामहिनबा नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों 3300टा सिट लाखिनाय जादों होननानै बुंदों आरो बिदिनो बेट्स महरै नोंथांमोना नुनो मोन्दों 2022 निफ्राय 2024 सिम थामहिनबा बियो 2 बोसोरनि कर्स जागोन। अर्गानाइजेसन टाइपआव दङ स्कार्ट, बेनिफ्राय एग्जामिनेसन टाइपआव दङ एन्ट्रेन्स एग्जाम आरो नोंथांमोननि जि एग्जाम डेट बियो फैगौ 29 मे 2022 खालार खालि जागोन होननानै बुंदों आरो नोंथांमोना दा बे एडमिट कार्डखौ गावबागाव अनलाइनाव डाउनलड खालामनानै लानो हासिगोन होननानै बुंदों। बेबायदिनो गावबा गावनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना गाव गावनि मबाइलजोंनो बेखौ गोरलैयैनो डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो स्कार्टनि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना थांनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना गाहायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय मोनसे अपसन नुनो मोनगोन, बेवहाय लगइन होननाय नोंथांमोना अपसन नुनो मोन्दों। स' बेनिनो दानिया नोंथांमोना जेब्ला अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन बैयाव होनाय जि मबाइल नाम्बार आरो नोंथांमोननि जि डेट अफ बार्थ बेखौ बेवहाय होनानै लगइन खालामनानै लाब्लानो जाबाय। बेनि उनाव जेब्ला लगइन जायो अब्ला नोंथांमोना नोंथांमोननि जि एप्लाइ खालामनायाव मोननाय जि रेजिस्ट्रेसन नाम्बार नोंथांमोना बेखौ होनानै बेवहाय नोंथांमोननि जि एडमिट कार्ड बेखौ बेबायदियै गोरलैयैनो डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला बेफोर गासैबोनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोना बेनिफ्राय डाइरेक्ट थांनानै बेखौ गोरलैयैनो डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै, आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर गोनो गोथो दंबायोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो।